जोङो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि जे बाथ्राफोरखौ खोन्थाहोबोदों बेखौ जों दिनै आखरे आखरे मावफुंलांगासिनो दङ। जोङो थांनाय 10 फेब्रुवारि बेवहाय जोङो सेरिमनियेल राननायखौ आराम्भ खालामजेनदों चिफ मिनिस्टारनि प्रेजेन्सआव आरो हाग्रामा महिलारि दैदेननायनि जे सरकार बेवहाय जों आराम्भ खालामबाय आरो बेवहाय दिनै फारियै 25 तारिखनिफ्राय गासै 40टा समस्तियाव राननाय हाबाफारिया जेरावबो सोलिगासिनो दं। दिनैबो गुबुन गुबुन जायगायाव सोलिदों आरो नोंथांमोननि गसाइगावआवबो दिनै गुमा आरो जमदुवार बे मोननैखौ लानानै दिनै फुंबिलि 10 बाजियाव मोनसे जाखांबाय आरो बेहाय 2 बाजिनिफ्राय जागासिनो दं। बाथ्राया बेनो जों जेखौ खोथा होयो बेखौ मावो आरो रायजो राजाफोरनि जे अधिकार बेखौ पुरन खालामनांगौआ जाबाय सरकारनि दायित्व आरो बे सरकारना जाहैबाय मा रायजो राजाखौ जेंनाखौ सुफुंनोसो सरकाराव फैखायो। दा ओंखायनो जेरै खोथा ओरै खामानि मावनाय रायजो राजाफोरनो हानि पाट्टा होदों खोथा होबोदोंमोन दिनै होनाय जागोन। बेवहाय जोङो सेंग्रा सिख्लाफोरनो बेखार मानसिफोरनो जोङो राङारि अनसुंथाइ होगोन होननानै बुंदोंमोन। आगोलाव फिगारखौ बुङाखैमोन जों रायज्लायनानै थिग खालामदों 2 लाख होनाय जाथों आरो बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुपआवबो हिनजावफोरनो जों बेसेबां होनाय जागोन खोथा बुंबोआखै खिन्थु जोङो दा जोंनि रांनि अनजिमाखौ नायनानै 15,000 प्रथमबार होग्रोनोसै आरो उनावहाय बारायलांबाय थानोसै। दिनै बेबादिनो नोंथांमोननि बे जमदुवार समस्तियाव 833टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो बे सेल्फ हेल्प ग्रुपनो दिनै बे अनसुंथाइखौ होनाय जागोन बा राननाय जासिगोन आरो IBS 1250टा 10,000 कुरिया 1250 जन जाय मानसिया दुखियाफोर सोरबा फिथा सावबाय मानाय दखान बारि होनानै जानाय बिसोरबादि मानसिनो होनाय जागोन। दिनै बेबो दिनै सोलिबाय थागोन। दिनै बेबादिनो मोनबा गेरेन्टि हानि पाट्टाखौ लानानै सेल्फ हेल्प ग्रुप इयुथ्सफोरनि सिनियर सिटिजेन आरो नैबे बिकलांगफोरनि गासै बे मोनबा आसनिनि दिनैहाय बेवहाय सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन दिनै बे जागासिनो दं आरो उनाव गोबांथार आसनि जों लाबोबावगोन जेखौ खालामोबा जोंनि रायजो राजाफोरा लाब जायो। 10टा गेरेन्टिबो फैनो हागौ। दिनै गोबांथार खामानि मावनो जों आवगायगासिनो दङ आरो साख्रि बाख्रिनि बेलायाव नायदो UPPL सरकारा जेखौ 5 बोसोराव जेबो खालामलांनो हायाखिसै। जोङो 4 मास सरकार जानाय लोगो लोगोनो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव एडभार्टाइज होबाय। दिनै टेटनि मास्टारफोरनि थाखाय दिनै भेरिफिकेसना जोब्बायानो दा एपइन्टमेन्टनि खामानिया सोलिगासिनो दं आरो दिनै इलेक्सन जोबखांनायनि उनावनो जोङो दिनै मेडिकेलनि आरो इडुकेसनाव गोबां पस्ट भेकेन्ट दंबावो। पियन सकेदारनि दं, ग्रेजुवेट टिचारनि दं आरो माबायावबो दङ मेडिकेलाव दङ दिनै ICDS ससियेल वेलफेयाराव दङ। दा बिदिनो गोबांथार डिपार्टमेन्टआव गोबांथार पस्ट भेकेन्ट जानानै दङ नियार एबाउट 5,000 to 6,000। दा बेखौ जों इलेक्सन बायनाय लोगो लोगो होलांगोन आरो गोबां खामानि मावनांगौ दं बेखौ जों मावलांजोबगोन आरो फैगौ बिधान सभानि थाखाय बिफिबा माबायदि साखाफारा जागोन? जोङो फैगौ बिधान सभा इलेक्सननि थाखाय जों साखाफारा जाबाय आरो दाख्लै जों आराम्भ खालामजोब्बाय। दिसपुर सल' जात्रा गसाइगावनिफ्राय जों आराम्भ खालामनानै उदालगुरियाव 10 तारिखआव फोजोबहैगोन। उद्देश्यआ बेनो जों बिटिसिखौ डेभेलप खालामनांगौबा जों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय जों थाखा लाबोनांगोन। ओंखायनो दिनै आसामा डेभेलप जाब्लासो बिटिसिआबो डेभेलप जागोन। ओंखायनो हाग्रामा महिलारिया मोनसे बानि खालामदों आसाम जौगानायानो बड'लेण्डनि जौगानाय नङा होमबा? आसामा जौगानांगोन जों बड'लेण्डआबो जौगानांगोन। इन्डिया डेभेलप जानांगोन आसामाबो डेभेलप जानांगोन। दा ओंखायनो जोङो बड'लेण्डखौ जौगाहोनो आसाम सरकारखौ जों लाबोनांगोन। जों 15 जन MLA देरहाहरनानै जों 7 केबिनेट मन्थ्रि लानानै बिटिसिखौ डेभेलप खालामनांगोन। जोङो लायन शेयार बेखौ जों लानांगोन आसाम सरकारनिफ्राय। दा ओंखायनो जोङो दिसपुर सल' जात्रा 2026 बेखौ जों आराम्भ खालामबाय आरो बे जाबाय बिटिसि डेभेलप बिटिसि जोङो प्रस्पार बिटिसि दिनै इउनाइट बिटिसि दिनै बेखौ जों लानानै आवगायलांगोन। ससियेल मिडियायाव दहायसो मोनसे बाथ्रा गोसारबाय थादों BPF सरकारा बायनो बारा गोबाव नंला होननानै बुंदों। बे बबे अंखजों बुंदों बे अंख रोङै गोदो जों खोनायोमोन अंख रोङैनि मिटिङाव 10 बोसोर फेल जानाय। दा बेफोरबायदि राजनितिकआव फेल जानाय माखासे लिडारफोर बिसोरो सोरबा रुंगल बर' बुंनो हागौ, सोरबा थेब्रासोन बुंनो हागौ, सोरबा UPPLनि लिडार राजुन नार्जारिमोन बुंनो हागौ। दा बिसोर पलिटिकेल इकुवेसनखौ रोङा। ओंखायनो थांनाय बाराव बिथांमोना बिराद आसाबादिमोन गावसोर 25टा मोनगोन 30टा मोनगोन नाथाय रिजाल्टआ खोन्थाबाय 7टाल'। दा बिथांमोना साफा
फेल जाग्लिनाय पलिटिसियान ओंखायनो बिथांमोननि बाथ्रा बुंनाया माने आदुवानि खियाव एम्फौ माने थाम्फै बाया होननाय बादि आरो मालाय आच्चा सार एबा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो सिन्डिकेट आरो माखासे जुवा बायदिसिनाफ्रा गोबां सोलिगासिनो दं बे बानसावनाय बाथ्रा मेलाया फैबाय थायो देवल फैलायगौ नै फुजा जोब्बाय शिबरात्रि फुजा जोब्बाय देवला फैलायगौ जोंहा बेनो मोनसे फेस्टिभेल बेफोरो रंजानांगौ मानांगौ जोङो दाउ खेला होदों माबा खेला होदों मानसिफोरनो एन्जयमेन्टबो नांगौ नङा होमबा एन्जयमेन्टबो नांगौ दा बेखौ जोङो रायजो राजाफोरनो हगारदों रंजा समाव रंजानांगौ बैसागु फैलायगौ जों रंजालायगोन नङा होमबा फांसनाव मोसालायगोन सोरबाया माने माबसे माने क्लासिकेल स्टाइलजों मोसागोन सोरबाया मडार्नजों मोसागोन नङा होमबा सोरबाया माने बैसागुनि नामाव एसे एनै नङा होमबा सोरबा फिनाय लोंगोन सोरबा गोरान लोंगोन सोरबा बिदै माइब्रानि लोंगोन बे नेचारेल बियो बे हाजार खियोना जेबो नङा बे नेचारा नेचार थांबाय थागोन नेचारखौ सोलायनो हाया नेचार आरो सिगनेचारा सोलाया होनदों गोदो नै राजा रानिफ्रा जेखौ लिरना गालांदों बे दाबो दं नङा होमबा गोदो एपिजे आब्दुल कालाममोन लिरनानै गालां दाबो दं दिनै बि.आर. आम्बेदकारमोन कनस्टिटिउसन लिरनानै गालांनाया दाबो दं ओंखायनो बे नेचार आरो सिगनेचारा सोलाया हाजारखि होन होबथानोबो हाया दा ओंखायनो बे बुंनाया बेहाय माने एंखोरबारियाव माने संख्रिफोर लानाय सारा जेबो नङा आरोखि